प्रेज द लर्ड बासागिरि प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै जय मसीह होननानै बयखौबो खुलुमहरबाय आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो बेबायदि मोनसे भिडिअ क्लिप लानानै फैदों जेराव सासे गोदोर इउटिउबार, सासे फोरोंगिरि इउटिउबाव बिथाङा फोरोङो आरो लोगोसे गावनि पार्सनेल लाइफआव बिथाङा गुबुन गुबुन जायगाफोराव फारिलाइफोराव प्रग्रामफोराव थांनानै बेबायदिनो फोरोङो सासे फोरोंगिरि हिसाबै। दा बिथाङा जिशु ख्रिस्टनि बिसय आरो इसोरनि सोरजिनायनि बिसय माखासे बाथ्राफोरखौ गोबाङैनो इउटिउबाव फोरोंदों। बिनि गेजेराव आं नोंथांमोननो मोनसे लानानै फैदों जेरावहाय बिथाङा माखासे गोरोन्थि बाथ्राफोरखौ बुंदों, माखासे गोरोन्थि बाथ्राफोरखौ फोरमायदों। दा बेयावहाय नोंथांमोननो आं खावलायदों नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो, जेरावहाय बिथांनि गोरोन्थिफोर, बिथांनि बुंनायफोर बेफोर गासैखौबो नोंथांमोना मोजाङै खोनासंगोन। बबेयाव गोरोन्थि जादों, बबेयाव सैथो जादों, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नायगोन। बिनि उनाव आं नोंथांमोननो दिन्थिहैगोन जे बिथांनि बबे गोरोन्थिफोरा जादों बेखौबो नोंथांमोन दिन्थिहैगोन आरो बिथांनि इउटिउबनि मुङा मा आरो बिथाङा सोर, बिथांनि मुङा मा आरो बिथांहा बेसेबां साबस्क्राइबारफोर दङ, बेफोर गासैखौबो नोंथांमोननो आङो डिटेल्सै खोन्थाहैगोन। दा बेवहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसे खावलायनो हास्थायबाय सोरबा जुदि गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे मोनसे लाइक होदो आरो शेयार खालामदो। देवब्ला अनजाग्रा प्रियफोर, जाय फोरोंगिरिया जिशु ख्रिस्टनि बिसय, इसोरनि बिसय गोरोन्थि बाथ्राफोरखौ बुंदों, बे गोरोन्थि बाथ्रा बुंनायफोरखौ नोंथांमोना नायग्रोदो, गोसो होनानै नायगोन। If you have the basic idea of Christianity or the history of Christianity or the mythology of Christianity, आपको मैंने एक बात ब्रीफ की थी कि जो गॉड है उसने एडम को बनाया, फिर ईव को बनाया, दोनों स्वर्ग में मौज कर रहे थे, फिर लात खा के यहाँ आ गए, धरती पे आ गए। एंड दिस अर्थ इज एज ए जेल, एज ए पनिशमेंट प्लेस फॉर देम, दे हैव बीन सेंट फॉर द पनिशमेंट। अब उनका अकेला पर्पस क्या है कि दे वांट टू कम बैक टू द हेवन, जहां से आए हैं। उनका अकेला पर्पस है बस किसी तरह से वापस चले जाए। वापस कैसे जाएंगे? भगवान की प्रार्थना करके जाएंगे। सो प्रेयर इज द ओनली मीन्स इन क्रिश्चियनिटी टू गेट हेवन। हेवन इज द अल्टीमेट टारगेट। देयर इज नो लिबरेशन बियॉन्ड हेवन इन क्रिश्चियनिटी। इसलिए वो संडे के दिन पूजा पाठ करते हैं। होली डे इज द होली डे। सो व्हेन द डे इज होली, दैट इज ट्रीटेड टू बी होली डे। इस दिन यही काम करना है हमें। और ये करते करते हुआ क्या कि लोगों के कर्म और खराब होते गए। And then God sent His Son, Jesus Christ. He is known as God the Son. There is one God the Father. Christ is God the Son. तो भगवान ने कहा कि बेटा तुम जाओ पृथ्वी पर। ये नीच, इतने नीच हैं ये सब लोग, इतने निकम्मे हैं। इनसे कहा कि पनिशमेंट के लिए भेज रहा हूँ, वहाँ ठीक बिहेव करना तो वापस बुला लूंगा। वहाँ जाके और बिगड़ गए। किसी को जेल भेजा ड्रग्स के चक्कर में, वहाँ जाके और ड्रग्स फूंकने लग गया। अब कहाँ भेजोगे उसको? कुछ वैसी हालात है। तो भगवान ने कहा देख बेटा, एक रूल है, कुछ गलत हुआ है तो जस्टिस तो होके रहेगा। और ये प्रिंसिपल जुडाइज्म से आ रहा है। जुडाइज्म में कंसेप्ट चलता है कि किसी के कर्मों का फल किसी और को मिल सकता है। एंड दिस हैज बीन टेकन इन बोधिसत्व आल्सो। क्रिश्चियनिटी में भी आता है। इसलिए आप देखेंगे कि जीसस का जो पोस्टर देखेंगे उसमें मेमना उनके हाथ में होता है, छोटा सा सफेद सा मेमना। क्योंकि उस समय जुडाइज्म में कंसेप्ट ये था कि अगर आपने पाप किया है तो फल तो मिलना है, तो आप एक एनिमल को सेक्रीफाइस कर दो, तो वो पाप आपका कम हो गया एनिमल के सेक्रीफाइस से। फिर एक कंसेप्ट आया कि अगर एनिमल खुद पापी हुआ तो कंसेप्ट आया कि एनिमल ऐसा लाओ जिसने पाप ना किया हो। तो बहुत छोटे छोटे मेमने पैदा होते ही उन्हें मारने लग गए, क्योंकि ये तो पाप करने की उम्र ही नहीं उसकी। तो अभी पाप सोचेगा उसके पहले कट गया। तो हमारे बुरे कर्म इसके ऊपर चले गए। एंड जीसस रिजेक्टेड दिस आइडिया एंड दैट इज व्हाई ही इज होल्डिंग दैट एनिमल इन द इमेजेस इन क्रिश्चियनिटी। अब जीसस क्यों आए हैं? भगवान ने क्यों भेजा? गॉड ने क्यों भेजा? बोले यार देखो, बुरा काम हुआ, फल तो मिलना है। इन निकम्मों से उम्मीद कर नहीं सकता हूं। तुम जाओ, सबके पाप अपने ऊपर ले लो और फिर शहीद हो जाओ। सबके पाप खत्म हो जाएंगे एंड ऑल द ह्यूमन बीइंग्स विल बी एबल टू कम बैक टू द हेवन, ईडन। जीसस ने कहा ठीक है। जीसस गए तो वहां के ज्यूज ने कहा कि हम तुमको क्रूसिफाई करेंगे, क्रूसिफिकेशन करेंगे, या क्रूसिफिकेशन बोल देते हैं बट दिस इज क्रूसिफिकेशन। अब सोचिए, जो भगवान का बेटा है उसे कौन क्रूसिफाई करे? भगवान एक लात मारेंगे सब उड़ जाएंगे। बट दिस वॉज इंटेंशनल। आई वॉन्ट टू डाई सो दैट कि इनके सारे खराब कर्म जो हैं मेरे साथ उनका हिसाब हो जाए एंड ऑल
can get liberated. Liberated मतलब heaven चले जाए. In Christianity, liberation means heaven. तो ख्रिस्ट'नि बिसाफोर नोंथांमोना जि भिडिअ क्लिपखौ नुनो मोनदों बे भिडिअ क्लिपखौ थांनाय मार्च दाननि 31 अक्ट'आव आपल'ड खालामनाय भिडिअ येस थांनाय दाननि मार्च दाननि 31आव आपल'ड खालामनाय भिडिअ आरो बेखौ दासिम नायनाया 227K जाबाय डेट मिन्स 2,27,000 नायबाय बे भिडिअखौ आरो बे भिडिअआ आपल'ड जादों जाहैबाय UPSC होननाय मोनसे इउटिउब चेनेल UPSC IAS गुरु होननानै जिथु मोनसे इउटिउब चेनेल दङ बेनि आपल'ड खालामनाय भिडिअ आरो बिथांहा 2.13K साबस्क्राइबार दङ डेट मिन्स 2,13,000 साबस्क्राइबारफोर दङ आरो बिथांनि भिडिअखौ गोबां व्यक्तिफोरा नायो अनजारा प्रियफोर बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोना बेनो जे दिनै बुहुमाव गोबां रोखोमनि व्यक्तिफोर दङ सुबुंफोर दङ जायफोरा जिसु ख्रिस्ट'नि बिसय बे इसोरनि बिसय गोबां गोरोन्थिफोरखौ मोनथिनानै थादों गोबां गोरोन्थिफोरखौ मानसिफोरनो फोरोङो जेराव बे इउटिउबारा बिथांहा 2,13,000 साबस्क्राइबार दङ आरो बे बिथांमोन साबस्क्राइबारफोरा बिथांनि आपल'ड खालामनाय भिडिअखौ बयबो नायो बेयावखायनो 2,27,000 बे भिडिअखौ नायबाय दिनै जायफोरा नायदों बिथांमोना दिनै थारैनो सैथोखौ मोनखो ना असैथोखौ मोनखो गोबां असैथो बाथ्राफोरखौसो सोलोंनो मोनबाय जेरावहाय बिथाङा बुंदों जाहैबाय इसोरा आदम हावाखौ सोरगोआव सोरजिबाय सोरगोआवसो सोरजिदोंनो येस सोरगोआव सोरजिनाय बाथ्राखौसो बिथाङा बुंदों नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ एसे खोनासंहोफिननो नागिरदों नोंथांमोना खोनासंगोन The mythology of Christianity. आपको मैंने एक बात ब्रीफ की थी कि जो गॉड है उसने एडम को बनाया फिर ईव को बनाया दोनों स्वर्ग में मौज कर रहे थे फिर लात खा के यहाँ आ गए धरती पे आ गए एंड दिस अर्थ इज एज ए जेल एज ए पनिशमेंट प्लेस फॉर देम दे हैव येस नोंथांमोना नुनो मोनबायना बिथाङा मा बुंदों बिथाङा बुंदों जाहैबाय इसोरा सोरगोआव आदम आरो हावाखौ सोरजिबाय बिनि उनाव आदम हावाया सोरगोआव माबा मोनसे गोरोन्थि मावबाय गोरोन्थि मावनायनि थाखाय बिसोरखौ बुहुमाव नारख्लाय हरबाय एज ए साजा पानिशमेन्टनि थाखाय पानिशमेन्ट होनायनि थाखाय बिथांमोनखौ बुहुमाव नारख्लाय हरबाय इसोरा होननानै बिथाङा बुंदों दिनै बुहुमनि मानसिफोरा दिनै जायफोरा बिथांनि बे भिडिअ आपल'ड खालामनायखौ नायदों जायफोरा नायगासिनो दङ बेसेबां नंखायखौ सोलोंनानै थाखो नङा होमब्ला जोंनि बाइबेला इसोरनि बोसोना दिनै बेखौ जोंखौ फोरोङाखै इसोरा आदम हावाखौ बुहुम बबेबा सोरगो रायजोआव सोरजिनायनि बाथ्राखौ बुङाखै इसोरा आदम हावाखौ बुहुमाव सोरजिदों हानि हादोरनिफ्राय सोरजिदों बेखौसो इसोरा जोंनो फोरोंदों नाथाय बै फोरोंगिरिया जाय इउटिउबार UPSC IAS गुरु जि गुरु बिथां जि फोरोंबाय मानसिफोरनो बे फोरोंनाया कमप्लिटलि गोरोन्थि जानानै थाबाय दा आङो बेफोर गासै बाथ्राफोरखौ मानो लाबोदों बेनि जाहोन दङ जाहोना बेनो जाहैबाय दिनै जोङो सैथो इसोरनि बोसोनखौ मानसिफोरनो फोरोंनायाव मानसिफोरनो मोनथिहोनायाव दिनै जोंहा गोबां खामानि मावनांगौ दंबावो जायनि जाहोनाव दिनै गोबां बाइबेलनि बिसय इसोरनि बिसय शिक्षा गैयै मानसिफोरानो इउटिउबाव गोबां बाथ्राफोरखौ बुङो जेरैहाय बिथाङा सासे गुरु होननानै मुं होदों मुं लादों नाथाय इसोरनि बोसोनखौ बिथाङाबो हयथ' सोरनिफ्रायबा बेबायदि खोनानानैनो बुंबाय जेरावहाय बिथाङा बाइबेलखौ फरायाखै जुदि बाइबेलखौ फरायनाय मोनब्ला जेनेसिस जागायजेननायावनो बोर लानायावनो मानसिनि सोरजिनायनि बाथ्राया दङ बिथाङा जुदि बाइबेल फरायनाय मोनब्ला बिथाङा बेबायदि बाथ्राखौ बुंनाय नङा बिथाङाबो हयथ' सोरनिबा बुंनाय बाथ्राखौ खोनादों बै मानसियाबो हयथ' गोरोन्थिखौ बिथांनो फोरोंबाय बुंबाय बेनि थाखाय बिथाङाबो दिनै बे गोरोन्थि बाथ्राखौनो बुंगासिनो दङ आरो लोगोसे गोरोन्थि बुंबावदों जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ मानो बोरमा मेन्दाखौ लायो ख्रिस्टियानफोरनि गेजेराव जिसु ख्रिस्ट'खौ गोबां बोरमा मेन्दा लानानै थानाय पिक्चारफोरखौ नुयो होननानै बिथाङा बुंदों आरो बिथाङा बेखौ बुंदों जे बोरमानि गेजेरजों बुलि होनायनि गेजेरजों पापनि निमाहाखौ मोनो होननानै बिथाङा बुंदों बेनिखायनो आरो जुदि बोरमायाबो जुदि पाप मावोब्ला अब्ला बोरै बबे जुनारजों होगोन एबा माबायदि जुनार लाबोगोन आरो बे समाव बिथाङा बुंदों जे फिसा बोरमा जोनोम जागोदान बोरमाखौ सिथारनांगौ बे मानोना पाप मावनो हानाय केपासिटि जायाखै होननानै नाथाय बोरमा जुनारनि पाप मावनायनि बिसय बाइबेला बुङाखै नङा होमब्ला येस बाइबेला बेखौ बुंदों जे बबेबा जुनारखौ जुदि बुलि होनोब्ला
गोग्गोखौ लानानै फै। गोग्गो माने हास्था पुस्था, जेराव गाराय गैया, जेराव खुनि गैया, जेराव लोरबांथि गैया, माबा मोनसे बेराम गैया, बेफोरबायदि गोग्गोखौ लानानै फै आरो बोलि होफै। बे जाहैबाय अल्ड टेस्टामेन्टनि बाथ्रामोन। नाथाय दिनै बिथाङा मा बुंदों जे जोनोम जागोदान बोरमाया पाप जायाखै, पाप मावाखै, बिनि थाखाय जोनोम जागोदान बोरमाखौ लाबोनानै बोलि होफैनांगौ पापनि निमाहा मोननो थाखाय होननानै बिथाङा बे भिडिअ'आव बुंबाय। अब्ला बेफोरबो गोरोन्थि। आरो जिसु ख्रिस्ट'नि बाथ्रा, क्रुसिफिकेसननि बाथ्राखौ थिग बुंदों जे जेराव जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों बयबो सोरगो रायजोआव थांनायनि बाथ्राखौ बिथाङा बुंदों। आरो बेफोरो माखासे बाथ्राफोरा एसे एक्सेप्टेबल, गनायजाथाव। नाथाय दिनै जोंनि गेजेराव बेफोरबायदि गोबां बुंथिगिरिफोर दङ, गोबां इउटिउबाव चेनेलफोर दङ जायफोरा जिसु ख्रिस्ट'नि बिसय गोबां बुङो। दा बेवहाय साबधान जागोन अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोनाबो माब्लाबा बेफोरबायदि नुनो हागौ जेराव गोबां रोखोमनि गोदै गोदै बाथ्राफोर बुंनाय थानोबो हागौ, नाथाय बाइबेलनि रियेल सैथोआ थानाय नङा। अनजाग्रा प्रियफोर, दा बेवहायनो जों साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा बाइबेलाव आखा फाखा जानांगौ। बाइबेलनि बबे बाथ्राखौ गोरोन्थि बुंदों, बाइबेलनि बबे बाथ्राखौ सैथो बुंदों, बेफोरखौ जों हमदांनो हायो, मोन्थिनो हायो। दा बेयावहाय बाइबेलनि गासै बाथ्राफोरखौ साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा आखा फाखा जाखानो थायोब्ला जों जेरावनो गोरोन्थिखौ खोनागोन जों बेयावनो बुंनो हागोन। जों जेरावनो गोरोन्थिखौ मोनगोन जों बेयावनो गाव गावखौबो फोसाबनानै लानो हागोन। जेरावहाय बिथाङा गोरोन्थि बुंदों, बिथाङा बे बाथ्राखौ नंखाय बुंबाय, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोङो लोगो लोगोनो हमदां हागोन। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया मोनदों, एसेब्लाबो रोंदों जे जोंनि बुहुमाव माबायदि मानसिफोर दङ, माबायदि इउटिउबारफोर दङ जायफोरा आधरुवा नलेजखौनो गोबाङा स्प्रेड खालामो, बेफोरनो सैथो होननायफोरबायदि स्प्रेड खालामगासिनो दङ। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, बेनोमोन थांखिया जों मिथिनानै थाखायो जे दिनै गोबां रोखोमनि स्पिकारफोर दङ, गोबां रोखोमनि मानसिफोर दङ जायफोरा बेबायदि नंखाय बाथ्राफोरखौ स्प्रेड खालामदों गोबां मानसिफोरनि गेजेराव। दे अब्ला प्रियफोर, फैबाय थानाय समफोराव गोदान भिडिअ लानानै फैसिगोन, गोदान रादाब लानानै फैसिगोन। दिनैनि थाखाय बेसेनोसै। प्रेज द लर्ड, हालेलुया, जे मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।